हाय जौगाथों लागाव दार्लिं जालायबाय आरोना मा खबर जौगाथों थेंक इउ दे जौगाथों आगै आंनि एलबियाव फैनायनि थाखाय हाजासे धन्यबाद नोंथांखौ मा खबर दे नेट स्ल' जादोंहाय आंहा मा खबर जौगाथों एमादि दीदी कैसे हो बिबारी आं अन ल' थागोन दे अके आब' अके ओमफ्राय जौगाथों अफिसियेल नोंखौ मोनैनि गाज्रिसो ए आंखौ मोनैनि गाज्रिसो नामा ठीक है एमादि दीदी ठीक है हो जाएगा ऑन रहने से भी बीच बीच में कमेंट करिए तब मालूम होगा मैं आप ऑन है बोल के नोंखौ मोनैनि गाज्रि दे मोनगोन दे ओमफ्राय निहर हाय निहर কি খবৰ ইমান দিনৰ পিছত আজিহে আও দেই নিহৰ কি খবৰ थेंक इउ মোৰ এলবি দেখাৰ কাৰণে নিহৰ লাইক ডান थेंक इउ নিহৰ জি মই ভালে আছো তোমাৰ খবৰ কোৱা মই ভালে আছো বাৰু আজিকালি সবে এলবি মানে কতো যোৱা মিলা তেনেকে হোৱা নাই কমকে হৈছে নিয়ৰ কি খবৰ বুলি কৈছে আমাৰ এমআৰডি দিদিয়ে मानव मुसाहारि हाय आब' होनदों हाय आगै मा खबर थेंक इउ दे आंनि एलबिआव फैनायनि थाखाय मा खबर मान ओमफ्राय नियर নিজৰ লাইভ কৰিব লাগে টাইম নাপাওঁ সেইটোৱেতো ন চবেই আকৌ লাইভ দি আছে চবেই ব্যস্ত আৰু কি ক'ম যেতিয়া সময় পাই তেতিয়া কৈ দিম আৰু যেতিয়া সময় পোৱা তুমি আহি দিবা ন ভাল এমাৰডি আব বুলি কৈছে আমাৰ কিবাই নিয়ৰে आरो मानवा मोजां खबर होदों दे मोजाङानो जानांगौ ओमफ्राय जोंहा भाबेन अफिसियेल बिबारि मावजि आंनि मावजि नामा मावजि नाम दोनसै नोङो ना मा जाखो मोजां नामफोर दोनहाय ओमफ्राय जोंहा भाबेन अफिसियेल ब्लू होलाय लोगो जाथारनोसैबो নিয়র আমার ভবেনের নিউ আছে ফ্রেন্ড করে লোয়া लाइक करिए गाइस लाइक करिए लाइक दीजिए कौन है लाइक हो लोगोफोर पाँचटा আছে চাৰিটা লাইক দিছে এজনে দিয়া নাই নিয়ৰ ডাব্লিউটি কিমান হৈ গ'ল নিয়ৰ কোৱাচোন ब्लू होबाय आङो भबेन लोगो जादो सोरजों जायो ओमफ्राय जोंहा धुम फैदों लाइक दानाबो रेबेलखौ गारबोना धुमजों फैबाय आङो आब' आदसा आं सिनायाखैनो आरोना दहाय लोगो जाबाबो भिडिअ नायबाबो आं सिनायाखैनो ओमफ्राय दहाय बै सोरनि एलबिआव मोनथाय सोरनिबा एलबिआव बुंनायावसो आङो थाल फैबाय आरोना जेबो नङा दे जायखिजाया मोनसे आइडिजों फैनानै मदद होबानो जाबाय आरो ओमफ्राय एमआरडिआबो अन अके एमआरडि दीदी ओमफ्राय एमआरडि जे प्रदीप को बुला के लेके आओ जी थोड़ा WT बढ़ाना है ओमफ्राय भबेन अफिसियेल गोसोबा आं दानो गोदान आइडिजों हरबावगोन आं नोंखौ बा दे लाइक हरदो दे गोदान आइडिफोरजों फैनानै लाइक हरबानो जाबाय आरो ओमफ्राय जोंहा धुमामानखौ फुजानि एलबिआव आदसा औ फुजानि एलबिआव दहाय होनदोंमोन ना दे जेबो नङा दे ओमफ्राय एमआरडी दीदी ऑन थैंक यू एमआरडी दीदी ऑन रहने के लिए और
কোন হে কমেণ্ট কৰি নিহৰ কি গুচি গ'লা নেকি বা ইমান সোনকালে আহিলা আৰু সোনকালে গুচি গ'লা ন অকমানো থাকি নিদিয়া ओमफ्राय जोंहा খচল চান মিক্স টিভি হাই দিদি হাই ভাই কি খবৰ ভালনে खोसाल सन थैंक यू मेरी एलबी में आने के लिए मिक्स टीवी जी आप कैसी हो कहाँ से हो भाई माडी ऑन ओके दीदी MRD हाई बोली कैसे MRD दीदी आपको हाई बोला है हमारा मिक्स टीवी ने धुमामानखौ अनाव थागोन आब' दुगैनो नागिरदों दे आगै दे जागोन दे ओमफ्राय जोंहा बिफुल फैदों बिफुल बड' हेल' होनदों हाय बिफुल मा खबर मानो खबर गाज्रिमोन नोंहालाय दहाय मोजां होनासैमोन जे ना लोमजादों खिथादो दे मानो खबर गाज्रि जाखो ओमफ्राय जोंहा बबेना मा होनदों नों आंखौ फेसबुकआव लाइकल' होना थांबाय नों आंखौ फेसबुकआव लाइकल' होना थांबाय होमबा माथो खालामनांगौ बिजि थायोना आंबो माथो खालामनांगौ होमबा भबेन ओमफ्राय जोंहा एमारडियाहाय खसल सान जी বুলি কৈছে एमारडी दीदीने ओमफ्राय खसल सालने अन বুলি কৈছে ओमफ्राय खसल सालने मिक्स टीवी एमारडी मैं सिमसांग दौड़े अच्छा सिमसांग दौड़े है आप एमारडी दीदी पहचाना नहीं शायद ओमफ्राय जोंहा भबेन अफिसियेल नोंलाय मा खामानि मावाहाय आङो जेबो नोंलाय मा मावो भबेन ओमफ्राय जोंहा बिफुला मा होनखो मैया लोंनाया जा गोबाखादों आं खर' थिग जायाखै हाब मानोलाय एफा थानो गोबालायनाय लोंनांगौ माथो हुस गैलायलायै बिदि लोङो आरो हजम खालामबा लों आरो हजम खालामनो हायोब्ला लों हजम खालामनो हायाबा दा लों आरो बिफुल ओमफ्राय जोंहा बिफुला मा होनदों फेसबुकआव दिनैसो SMS हरदोंना नों आदसा नोंसो आरोना माथो सिगाङावनो माथो नांलायलायनायसो जादोंमोनलाय जों सानैजोंलाय जाम्बा सिगां माथो नांलायलायदोंमोनसो नोंजों आं नोंखौ होननानै सानाखैना आदसा नोंसो आरोना आसोला आयै फिसा मा गोलैखो ओमफ्राय जोंहा मिक्स टीवी ने क्या बोला न्यू फ्रेंड जॉइन मी प्लीज नै सोर गोदान लोगो जालायदो दे ज' लग न्यू है मिक्स टीवी कुछल सान से फ्रेंड करिए भबेन लोगो जादो गोदानसो ना लोगो दंखायो ओमफ्राय बिफुला लोंफेराखैमोन ना नै हजम खालामनो हायाखै आरोना थेत जुमाय फादुराफोर मोजां नङाहाय बारा जुमाय लोंनायफ्रा ओमफ्राय जोंहा भबेना मा होनदो आं केरेला टु दुबाइ मोननो जायगायाव थायो आदसा मोननै जायगायाव थायो आरोना दुबाइ केरेला बाब बारे दुबाइयाव थांदोंबालाय नोगोद फैसा खामायसोबाय होमबा नोंहाना ओमफ्राय जोंहा एमजे लोगो फैबाय हेल' लोगो होनदों मा लोगो एमजे मा खबर मोजां ना थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय आरो नुजाफैनायनि थाखाय आरो लाइक होनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो गासैखौबो थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय दै आसा खालामो नोंथांमोना आंनि एलबियाव जोबजासे थागोन होननानै ना मा बुङो ओमफ्राय मोजां खबरा होनदों जोंहा दे मोजाङानो जानांगौ दे ओमफ्राय जोंहा कुशल शान বিপুল বড় কাম বুলি কৈছে বিপুল তোমাক মাতি আছে ফ্ৰেণ্ড হ'বৰ কাৰণে আমাৰ মিক্স টিভিয়ে জইন কৰি লোৱা
जइन खालामलायदो लोगो जालायदो ओमफ्राय जोंहा बिपुल बड'आ फेसबुकसो नायबाय थादोंमोन आं नोंनि एलबि होदो होनना लेंनायखाय सनासो फैबाय लेंनायखायसो न'नासो फैबाय आइया फैयाबालाय दे फैनानै होनांगौना दसेबाबो ओमफ्राय एमआरडि अन थेंक इउ एमआरडि जि ओमफ्राय आं थागोन लोगोनो अके एमजे ओमफ्राय बिपुला मा होनखो जोंहा खसल सान ओल्ड है तुमी सब करा अच्छा ठीक है कौशल हमार विपुल ने आपसे ओल्ड फ्रेंड है आप सब ने किया तो सब करके दीजिए उसको विपुल बडो को विपुल लाइक डान आयु दासो इमान गोबावजोंसो लाइक डान होबाय जो लोग लाइक नहीं किया लाइक करिए गाइस लाइक करके दीजिए 9 आदमी है अभी 7 लाइक हुआ है लाइक मारिए प्लिज ओमफ्राय जोंहा थेंक इउ बिपुल लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा बिपुल माबाया एम बरफ फैदों मा खालामदों खालामाखैहाय आगै एलबि होदो मानोथो फैया आंनियावलाय एमआरडि अन भाबेन अफिसियेल आरो एबार दुबाइ थांनायनि अक्ट'बर फ्रम जमा होबावनि र' आदसा दे थां मोजां थाहै लाइक डान थेंक इउ एमजे लोगो लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जे नार्जारि बाहागि फैदों आरोना थेंक इउ बाहागि आंनि एलबिआव फैनायनि थाखाय दे ओमफ्राय लाइकखौ थुस्राना होथारदो दे बिस्राथारबाय आङो ओमफ्राय एम बर' ब्लगआ नै आंनावनो फैया नोङो आइसोर आं बिजि टाइमावनो होबा आं बोरै थांगोन देलाय आगै देलाय नोंखौनो नुला आङो आंनियाव सिगांथ' फैबाय थायोमोन नोङो ओमफ्राय जोंहा सोर फैखो जे बाहागिया थुबाय ए दे बियाबाबो थुखायो नामा बाहागि ओमफ्राय जोंहा अक्सु पट्टाका राधे राधे अक्सु पट्टाका कैसी हो थैंक यू मेरी एलबी में आने के लिए अक्सु पट्टाका आप कैसी हो थैंक यू लाइक देने के लिए एनआर लाइक डान थैंक यू एनआर आरो थैंक यू आंनि एलबिआव फैनायनि थाखाय एनआर जि मा खबर ओमफ्राय बिपुल बड'आ मा होनखो गावहानो माबा माबि सोंनाय थानायनो बावदोंमोन आं नोंखौ होननानै सानाखैमोनबा आङो बेलेगसो सानगासिनोबा ओमफ्राय आङो बारा जानला मोनला एकदम अयथासार जानला मोनला बुंबाय थाबाबो एकदम खोर रागा जोङो आंहा रागा खराथार आं दिनैसो मिन्थिबायबा ओमफ्राय आं बिदिबो सानदों आरो हाब बियो बिपुलबालाय माथो गावनि चेनेलखौबो बुंनानै लायाखै जुदि नंगौबा बुंनानै लागौमोन लिंकबो हरगौमोनदां साननायमोन आरो आङो नङानदां सानबाय थानाय आरो आङो ओमफ्राय जोंहा हरे कृष्णा अक्सु पट्टाका ओमफ्राय दिशा अफिसियेल हेल' दिशा जी कैसी हो दिशाया बर'सो ना मा जाखो बर'सो ना आगै मा खबर आगै दिशा अफिसियेल थेंक इउ आंनि एलबिआव फैनायनि थाखाय दिशा आगै ओमफ्राय अक्सु पट्टाका गुड इभिनिं सबिको अके गुड इभिनिं अक्सु पट्टाका भबेन अफिसियेल आं नों मा मावो मानोथो बिजि थायो मबाइलाव बिजि थायो आरो एलबिफ्रावनो बिजि थायो आरो ओमफ्राय अक्सु पट्टाका हरे कृष्णा अक्सु पट्टाका राम ओमफ्राय मादिया ओके बॉयस हु ऑन रहेगी अच्छा ठीक है दीदिया बिजी है ऑन रहेगी ओके अक्सु पट्टाका लाइक डान थैंक यू लाइक देने के लिए अक्सु पट्टाका ओमफ्राय एना रामानखौ बिबारि रि जाफैलायबाय आरोना नों आंखौ एन आर
ओमफ्राय कुशल सान विपुल बड' काम चेक इउ रिटार्न करो बिफोर रिटार्न खालामनांगौनो नै 100 थाखा राधे राधे ओमफ्राय एमजेआ अन दं दे आंनो दे जागोन दे बिफुल अन ओमफ्राय 100 थाखा हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा 100 थाखा हरे कृष्णा ओमफ्राय 100 थाखा कैसे हो सभी ठीक है मैं ठीक हूँ 100 थाखा जी आप कैसे हो बोलिए ओमफ्राय मैं ठीक हूँ सिस्टर आप बताओ मैं ठीक हूँ बिल्कुल ठीक हूँ मैं राधे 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 अक्सुमनि ओमफ्राय एनआर बिबारि नों बिबारि आं नोंखौ जा मोथो मोथो थोबायनो है डाइलगा नोंना आरो दा सोरबा सासे हिन्जाव फैथोंलाय बेखौबो आरो मोथो मोथो होनलायगोन अक्सुपाताका राधे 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 अक्सुपाताका जि राधे राधे ओमफ्राय जोंहा जे नार्जारि दासो फैसा रानना फैदों आं न'आवनो बा आंनोलाय हरा बेसे रानखो बाहागि खिथाहरलायदे आंबो एसे ओमफ्राय जोंहा भबेना मानखो एनआर इनफ' ब्र नों आंनि धोरोमबिर अफिसियेल चेनेला गैला डिलाइट जाबायनो बेना भबेन अफिसियेल ना धोरोमबिर माबाया डिलाइट जाबायनो लोगो खालामलायदो जाय जाय लोगो गैया मदद खालामलायदो ओमफ्राय 105 थाखा राधे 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 जी 105 थाखा जी ओमफ्राय 105 थाखा जी प्लीज ज्वाइन रिटर्न साथ ओके जो लोग न्यू है हमारा अक्सू पताका से फ्रेंड करिए ज्वाइन करिए जल्द से लॉन्ग वीडियो के साथ रिटर्न मिलेगा ओमफ्राय धुम अन आब' होनदों नामालाय मा धुम जाखो मा हिसाबाव लाखो धुमखौलाय मा हिसाबाव लाखोलै धुमखौ ओमफ्राय जोंहा माइ थाखो एसेसालाय अक्सुपात थाखा राधे राधे 7 सिस्टार ब्लग आयु 7 सिस्टार ब्लग फैबाय होमबा 8 नङा होमबा 8 नङा नामा 7 हाय आब' आंखौबो सापर्ट खालामदो दे आगै नोङो आंनिखौ लं भिडिअ मोनसे नायनानै साब खालामनानै कमेन्ट गारनानै गालां ओमफ्राय आं नोंनो बेक हरगोन दै न' टेनसन दाख्लाम नोङो आं दङ नोंखौ रिटार्न खालामनो ओमफ्राय मिक्स टिभि बिपुल बड' काम चेक रिटार्न करो कमेन्ट चेक रिटार्न करो बिपुल कमेन्ट चेक खालामना रिटार्न खालामनांगौनो ओमफ्राय जोंहा बालदेब बारमान हाय बालदेब जी भाभी जी राधे कृष्णा ओके देवर जी अब आ गया थैंक यू मेरे एलबी में आने के लिए बालदेव जी सो थैंक यू ओमफ्राय 105 थाखा राधे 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 जी ओमफ्राय भबेन अफिसियेल प्लिज एनआर निउ सापर्ट ओमफ्राय एनआरआ भबेन मा जाखो होनदों ओमफ्राय जोंहा बिपुल बड'आ कौशल सान ओल्ड है आपसे कौशल सान आपसे ओल्ड है ऑलरेडी फ्रेंड है आपसे बालदेव जी भाभी जी कैसी हो आप मैं ठीक हूँ बिल्कुल ठीक हूँ बालदेव जी आप कैसी हो बोलिए ओमफ्राय एनआरआ भबेन अके जागोन होनदों 105 थाखा राधे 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 जी ओमफ्राय दुम अन आब' अके आगै ओमफ्राय बालदेबा हार हार महादेव बालदेव जी ओमफ्राय कुशल सान मिक्स अन ओमफ्राय भबेना एनआर बियो गोदानसो अके होनदों ओमफ्राय 105 थाखा हाय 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 हेल' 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 ओमफ्राय 105 थाखा अन जे नार्जारि कुशल सान काम जइन धुम आब' ब्लु होदो होदे ओके दे रहा हूँ मैं ब्लू ओमफ्राय बालदेव भाभी जी मैंने लाइक कर दिया है 10 ओके ओके थैंक यू लाइक देने के लिए बालदेव जी थैंक यू सो मच और मेरे एलबी में आने के लिए डबल थैंक यू ओमफ्राय 105 थाखा राधे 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 105 थाखा जी बिफुल अन ओमफ्राय 105 थाखा राधे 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 जी बालदेव बर्मन जे नार्जारि जी बात करिए आप लोग ओमफ्राय 105 थाखा राधे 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 दीदी ओमफ्राय भबेन अफिसियेल मावजि नों आंखौ आनसाब खालामदोंना थैत आं बिदि खालामग्रा मानसि नङालै आं बिदि खालामग्रा मानसि नङा जै लोगो जाबाय आं रिटार्न मोना बेखौ आं नायला आङो बेखौ नायफिननायनि आंना माबायानो गैया टाइमानो गैया आनसाब खालामफिनलायलायनाय आं बिदि खालामा दे ओमफ्राय जोंहा धुम
खारन दङ आब'। आच्छा दे। ओमफ्राय जोंहा बालदेब बर्मन भाभी जी मैंने आपके वीडियो लाइक और कमेंट कर दिया है। अच्छा थैंक यू। मेरे वीडियो को देखता रहिए, अब नहीं समझने से भी प्ले करता रहिए। मेरे हंसी मजाक देखता रहिए बालदेब जी। थैंक यू मेरे वीडियो देखने के लिए, थैंक यू सो माच। ओमफ्राय जोंहा बारहुंखा आगै फैदों, लाइक दान, थैंक यू आगै लाइक होनायनि थाखाय, थैंक यू सो माच। ओमफ्राय एनआरआ भाबेन साब खालामबाय दे होनदों, भाबेन साब खालामबायनो। ओमफ्राय जोंहा जे नार्जारि बाहागोआ हेल' बालदेबजी होनदों, बालदेबजी हेल'। ओमफ्राय बिपुल बड' अन होनदों। ओमफ्राय जोंहा बालदेब बर्मन जे नार्जारि कैसे हो आप। ओमफ्राय जे नार्जारिया बालदेब ठीक हूँ मैं, कैसे हो। जे बाहागि आंना गेजेराव मानो बिदि ओंखारदों, ए मनिटर टार्न अफ साबस्क्राइब अनलि मड एनिवन केन सेन्ड ए मेसेज, माने बिदि ओंखारदों जे बाहागि गेजेरावहाय कमेन्ट गेजेर ओंखारदों जे मानो बिदि ओंखारदों। ओमफ्राय बालदेब बर्मन अक्षुपत्तका जे राधे राधे कृष्णा। ओमफ्राय एमजे लोगोआ लोगो अन दं, लोगोनि रुमावसो दं आं बार्थडे पार्टियाव। बा दे दिनै भिडिअ मोनलायसिगोन नामा। एमजे लोगो। ओमफ्राय जोंहा जे नार्जारिया अन होनदो। ओमफ्राय मा जे बाहागि नोंहा खोथा गैला नामा अन जाफैबाय थानो। रायजासिगोनसो नोङो आंजों र'। ना सासे फैयैखाय मुजियाखै नामा, लेंहरनो नामा। ओमफ्राय धुम अन होनदों। ओमफ्राय बालदेब क्या बोला, एमजे ब्रह्म जी किसकी हैप्पी बर्थडे है। वाह आपको समझ में आया है ना। हमारे एलबी में सभी का एलबी में आता है ना, इसलिए हमारा लैंग्वेज को भी आप समझ में आ गया है ना। उसका फ्रेंड का बर्थडे में है बोला। ओमफ्राय महाबीर हाय होनदों, महाबीर हाय, मा खबर हाय महाबीर, थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय दे। ओमफ्राय जोंहा बिपुला अन होनदों, मा जाखो बिपुल नोंबो अन जाखो। महाबीर कैसे हो, माब्रै दं महाबीर। ओमफ्राय अक्षुपत्तका राधे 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 राधे। ओमफ्राय राधे कृष्णा भाई जी। अक्षुपत्तका ने बोला बालदेव को, भाभी जी चाय हो गया। हाँ हो गया, चाय पी के एलबी स्टार्ट किया मैं। ओमफ्राय बारहुंखा अन होनदों। ओमफ्राय अक्षुपत्तका राधे राधे होनदों जोंहा। ओमफ्राय बिपुला अक्षुपत्तका काम बोली कैसे, अक्षुपत्तका आपको फ्रेंड ज्वाइन होने के लिए बुला रहा है, बिपुल ने ज्वाइन करिए। ओमफ्राय जे नार्जारिया होनदों नोंनि एलबि लाइभ खालि साबस्क्राइबनि खामानि मावो। ए बुजिया नालायहाय। ओमफ्राय जोंहा आङो मबाइलखौनो गोजौआव दोननानैसो असान्थि एलबि होगासिनो दं। आङो गाहायाव नेट स्ल' मोनदोंहाय। आङो र' माबाखौ जौ थांथां होनानै लानांसिगौ र'। ओमफ्राय जिरायनानै फरायनोबो मोजां जागोन। ओमफ्राय थैंक यू जे बाहागि खिन्थानायनि थाखाय। ओमफ्राय जोंहा बालदेब बर्मन अक्षुपत्तका जी आप कहाँ से हो। अक्षुपत्तका बहुत दूर से है बालदेव जी। हरियाणा से है हमारा अक्षुपत्तका। अक्षुपत्तका राधे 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 राधे। ओमफ्राय धुमामानखौ फुजा एलबिनिफ्राय खयथायाव ओंखारा आब'। आङो फुजानि एलबियाव आं गोबावानो थादों थानायालाय, मेसेज बारा हराखै आङो लिरबाय थानो बानानै, गोबाव थादों आङो। ओमफ्राय जोंहा अक्षुपत्तका राधे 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 राधे। ओमफ्राय जोंहा भबेन अफिसियेल ओइ मावजि गागि है भबेन मा नोंलाय। ओमफ्राय जोंहा बिपुला मा होनखो, आंनि फेसबुकआव मानो फल' खालामाखै बिबारि हायथु। नोंजों लोगोखाबालाय आरो मानो फल' खालामलायनांगौ देलाय। नोङो आंखौ रिकुवेस्ट खालामबाय, ओमफ्राय आं एक्सेप्ट खालामबाय, बेनो जाबाय आरो नामा। ना आरो बेलेग दंबावो, पेज दं नामा, माबा दं नामा, फेसबुक पेज दं नामा। प्रबाल दुवारा हाय कि खबर,
মই ভালে আছোঁ প্ৰবাল দ্বাৰা। তোমাৰ খবৰ কোৱা, কি খবৰ? ভাল আছেনে? আৰু ঘৰত কেনেকে আছে কোৱাচোন? আজি কি মনত পৰিলা মোৰ এলবিদা আহিবৰ কাৰণে? प्रभाल ओमफ्राय क्रिएटिव ब्लॉग का हाई दीदी बोली हुई हाई कृति जी कैसे हो? थैंक यू मेरी एलबी में आने के लिए कृति जी और लाइक देने के लिए थैंक यू सो मच कृति जी। ओमफ्राय अक्षुपट्टा का पूजा घर बना देती हो नार्जारी बाहर आपका एलबी। हाँ हाँ पूजा घर बना देती हूँ नार्जारी बाहर आपका एलबी। अच्छा ओके ओके अक्षुपट्टा का थैंक यू। ओमफ्राय कीर्ति थैंक यू लाइक देने के लिए। ओमफ्राय आरु अक्षुपट्टा का राधे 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 कृष्णा थैंक यू लॉन्ग मैसेज देने के लिए अक्षुपट्टा का जी, आपको बहुत बहुत धन्यवाद मेरी तरफ से। ओके डन कीर्ति हूँ जी आती हूँ। हाँ हाँ ओके डन कीर्ति। अच्छा कीर्ति जी आपसे फ्रेंड होके आया है हमारा अक्षुपट्टा का ने, आप रिटर्न करिए। एनआर अन होनदों लं लं हरना माबा एनआर माथो मोनथाम मोनब्रै मेसेज हरो मालाय लं लं हरबानो जायो। ओमफ्राय कीर्ति ने क्या बोला हाय अक्षुपट्टा का जी बोल रहा है एनआरआ बिबारी नुजादोरानो नुजायाहाय नोङो आंखौ जाजायो दा उनालाय नुजाया आङो दै दिनै नुजाया आङो ओमफ्राय मालाबा नुजागोनदां दे सिन्था खालामनाङा। कीर्ति क्रिएटिव ब्लॉग का न्यू फ्रेंड प्लीज जॉइन मी। अच्छा ठीक है जो लोग न्यू है हमारा कीर्ति क्रिएटिव ब्लॉग से ज्वाइन करिए। जो लोग न्यू है जल्द जल्द से ज्वाइन करिए और रिटर्न करिए। शॉर्ट वीडियो मत देखिए, लॉन्ग वीडियो देख के आप लोग रिटर्न करिए। शॉर्ट वीडियो में देख के सब करे तो अनसब होने के लिए चांस होता है। कीर्ति सपोर्ट ठीक है कीर्ति जी आपको सपोर्ट करेगा, थोड़ी देर रहिए आप। बलदेव बर्मन कीर्ति जी राधे कृष्णा ओमफ्राय गोमसार अफिसियेल लाइक डान थैंक यू गोमसार आंनि एलबियाव फैनायनि थाखाय आरो लाइक होनायनि थाखाय थैंक यू। ओमफ्राय मा खबर गोमसार दे होनहरदो। ओमफ्राय कीर्ति ऑन थैंक यू कीर्ति जी ऑन रहने के लिए। ओमफ्राय गोमसार अफिसियेल राधे राधे। ओमफ्राय बिपुल बडो कीर्ति काम कीर्ति आपको बुला रहा है फ्रेंड होने के लिए, फ्रेंड करिए उसके साथ। ओमफ्राय कीर्ति क्रिएटिव ब्लॉग का हेलो गोमसार नमस्ते। ओमफ्राय धुम आब' आइसिआइडि जाखो मा दं ओके ओके नो प्रॉब्लम धूम जी। ओमफ्राय कीर्तिया न्यू काम हमारा कीर्ति ने बुला रहा है जो लोग न्यू है नाम पुकारिए कीर्ति जी। जो लोग आपसे न्यू है नाम पुकार के फ्रेंड ज्वाइन करिए। कीर्ति जी सपोर्ट सपोर्ट। ओमफ्राय जोंहा प्रबाल द्वारा ভাল বুলি কৈছে। কিমানটো ভাল प्रबाल কোৱা? অকল তোমাৰহে ভাল নে চবৰে ভাল? ओमफ्राय जे नार्जारी नोंनि दानि एलबियाव खालि साबस्क्राइब मदाव दं होनदों गाज्रिसो खिन्थु बिदि फैया। आच्छा मा होननाय जायो बेलाय खिथालाय ओमफ्राय बेखौ बोरै रिमुभ खालामनांगौ? माने बिदि खोन्थादों बिपुल बाहागि खिथालाय देलाय। ओमफ्राय जोंहा बिपुला मानखो बारहुंखा लोगो जादो होनदों। बारहुंखा लोगो जानांगौनो जोंहा बिपुलजों। ओमफ्राय कीर्तिने क्या बोला न्यू फ्रेंड प्लीज ज्वाइन मी। बुला रहा है सभी को न्यू फ्रेंड जो लोग है ज्वाइन करिए कीर्ति के साथ। गोमसार ऑन मा अन जाबाय थाखो गोमसारालाय गोमसार सोरखौ नायखोमाखो? ओमफ्राय कीर्ति मा होनखो गोमसार टी हो गया क्या? टी हो गया जी। ओमफ्राय प्रबाल द्वारा ভাল ভাল ঘৰত চবৰে ভাল। আচ্ছা ভাল যদি ভাল আৰু ন ভালে থাকিব লাগে প্ৰবাল ন। আৰু বাকী বৰ্তমান লাহে লাহে খবৰটো জনাব বুলি আশা কৰিলোঁ প্ৰবাল দ্বাৰা। ক'ত আছা প্ৰবাল সেইটো কোৱা। ओमफ्राय जोंहा एमजे फेमिलि इन लंका दे नोंखौ फरायाबाबो जागोन ना मा होनो ना फरायनांगौ? ओमफ्राय धुमा मानखो वेलकाम गोमसार ब्र। ओमफ्राय एनारा मानखो बिबारि नोंखौ जा मोथो मोथो फसायबाय सयथिबोनो है नों एदावनो बिराद मोजां मोनोना आंखौ र' नोंनि एलबियावबो आङो। ओमफ्राय कीर्ति प्रबाल प्लीज जॉइन मी। कीर्ति जी उसका चैनल नहीं है, प्रबाल जी का चैनल नहीं है, ओनली वो सपोर्टिंग है। ओमफ्राय लेथन बागलारी गुड इवनिंग लाइक डान थैंक यू लेथन बागलारी लाइक देने के लिए लाइक होनायनि थाखाय। जोंहा लेथन मा खबरहाय लेथन आदा?
ओमफ्राय প্ৰবাল দুৱাৰা মই আজিহে পাইছোঁ আচ্ছা আগতে কি ছাবস্ক্ৰাইব কৰি থোৱা নাছিলা নেকি ओमफ्राय মাজে মাজে সদায় মই 6 হ'লে মানে 6টা বজা মই এলবি আহি থাকোঁ বাৰু ओमफ्राय जे नार्जारिया एनआर नोंनिसो आंनिसो होनदों जोंहा बाहागिसो जायोना एनआर माबा एन नार्जारि ओमफ्राय बारहुंखाया मा होनखो अके बिपुल साब खालामहर रिटार्न होगोन आं होनदों साब खालामहरनांगौनो रिटार्न हरगोननो जोंहा बारहुंखाया ओमफ्राय कीर्ति क्रिएटिव लका धूम प्लीज ज्वाइन मी धूम नोंखौ लेंहरगासिनो आगैया कृति अभी पहले ज्वाइन हो सकता है कोई एलबी से निकाल नहीं सकता है ना इसलिए आप भी ज्वाइन कर सकता है आपको रिटर्न मिलेगा ओमफ्राय एनारा मानखौ जोंहा बिबारि नुजा होनदों आरो नों आंखौ जाजा होननो एदावनो नोङो ओमफ्राय जोंहा दिपालि यें फैदों गुड इभिनिं बा लाइक दिलु अके दिपालि लाइक दियार बाबे स' थेंक इउ आरो मुर एलबि दहा गारनो थेंक इउ स' माच कि खबर दिपालि ओमफ्राय जोंहा कीर्तिया मानखौ बारहुंखा प्लिज जइन मी रिटार्न सियर ओमफ्राय लेथन बाग्लारिया मानखौ खाना खाखु स' थामिलाय बिबारि मा होनखो खाना काकु स' तेमिलाय बिबारि खाना नाय खुवा लेटन खाना खुवा नाय धुमा मानखौ आब' बिबारिया नुजाया मैया नुजानाय मोनदों आंखौ जि जाजा खोनसोयोना ओंखायनो आं बोरैबा मोनो दे ओमफ्राय जोंहा लेटना अन होनदों थेंक इउ आदा लेटन अन थाबाय थानायनि थाखाय ओमफ्राय जोंहा कीर्तिनो केबोला एनआर इनफ' प्लिज जइन मी लोगो जादो दे जोंहा कीर्तिजोंबो सोर लोगो गैया ओमफ्राय लेटन अन थेंक इउ लेटनजि ओमफ्राय जोंहा एमजिया मानखौ अननानै फर इउ हेल्प होगोन आगै नोंनालाय मा ओंख्रि जाखो आगै बिदि सना मा ओंख्रि जाखो आगै बिदि सना बिदियानो गैया बिदिजों रायज्लायदों नोङो थुब्रेलाबाय थाबाय नामा नोङो होमबा एमजे लोगो ओमफ्राय जोंहा लेटना अन होनदों ओमफ्राय कीर्तिनो लेटन प्लिज जइन मी लेटन आदा नोंखौ लेंहरदों ने कीर्तिया लोगो जानो ओमफ्राय जोंहा लेटन बाग्लारिया मानखौ आब' एमजि ओंखाम जाबाय नामा होनदों एमजिया माबा पार्टियावसो दंनो लेटन ओमफ्राय कीर्तिनो केबोला एनआर ब्रह्म एमजे ब्रह्म प्लीज जइन मी अभी कीर्ति एमजे ब्रह्म ने अभी बहुत बिजी है आपसे ज्वाइन कर नहीं सकेगा आप पहले ज्वाइन होना पड़ेगा कीर्ति जी आप पहले जाओ ओके ओमफ्राय जे नार्जारि कीर्ति खाम होनदों ओमफ्राय जे बाहागि खिन्थाहरदो मानो खिन्थायासै आङो बुजियाखै बेखौ बोरै मादि खालामगोन दे ना आंनि कमेन्टआव साबस्क्राइब लिरनायखाय माबा फैबाय नामा प्रब्लेम फैबाय नामा जे बाहागि खिन्थाहर दे ओमफ्राय जोंहा लेटना मानखौ कीर्ति तुम पहले ज्वाइन करो पक्का फिक्स सपोर्ट मिलेगा हाँ ठीक है कीर्ति आप पहले ज्वाइन करिए लेटन बाग्लारी से आपको पक्का रिटर्न मिलेगा आप चिंता मत करिए ओमफ्राय कीर्ति ने क्या बोला जे नार्जारि प्लिज ज्वाइन मी एनआर जे नार्जारि बाहागि हा मिनिदों आरो ना बुवा नार्जारिखाय बाहागि होनो जोङो मिथिबायना कीर्ति ऑन थैंक यू कीर्ति जी ऑन रहने के लिए थोड़ा लॉन्ग मैसेज करिए ना कीर्ति जी वाईटी का वो क्या है ना पिक्चर है ना उसको दे सके तो डाल के दीजिए थोड़ा कापी 20 में ओमफ्राय जोंहा बिपुल बुदामान कीर्ति सावधान कमेंट चेक ओमफ्राय लेटना मान कीर्ति तुम पहले फुल वीडियो वॉच कर देना कीर्ति सपोर्ट ओमफ्राय लेटन बाग्लारिया बिबारि आगै मोजांहाय नोंहालाय माब्रै दंनो आंबो मोजां लेटन बाग्लारि ओमफ्राय कीर्तिनो केबोला अके बिपुलजी ओमफ्राय धोरोमबिर बसुमतारी माथो फैबायलाय नै माथो गैया होनायालाय धोरोमबिर बसुमतारी हेल' आंनि सना बिबारि नों माब्रै दं मोजां दे आङो धोरोमबिर माबाया गैया होननालाय मानोथो फैफिननायखो थगायदोंसो खोमा जे नार्जारिया मानखौ जोंहा कीर्ति आप ज्वाइन करो मैं बैक करूँगा दीपाली ভাল বা আপোনাৰ কি খবৰ বুলি কৈছে ময়ো ভালে আছোঁ দীপালি তুমি ফ্ৰেণ্ড হোৱা জইন হোৱা যোনে নিউ আছে তুমি নামটো মাতি দিয়া তুমি জানিবা যোনে নিউ আছে প্ৰবাল দুৱাৰা মই বেংগালৰ কিয় तुमा मा होनखो जोंहा आं हले सासेनि अनगा रावबो सिख्लाखौ एदावालै आब' बिबारि आच्छा दिसोखौ एदावो ओमफ्राय किय गला प्रबाल कितिया गला
ओमफ्राय कीर्तिया की कले विपुल दान प्लीज चेक करो ओमफ्राय जेनेबा जे नार्जारिया कीर्ति आप जॉइन करो मैं बैक करूँगा बाद में अक्षुपाता का विपुल बोदो और बालदेव भाई जी दान चेक थोड़ा वेट करना पड़ेगा अक्षुपाता का जी धीरे धीरे आपको रिटर्न मिलेगा ठीक है ना ओमफ्राय जोंहा जे नार्जारिया होनदों ओमफ्राय जोंहा अक्षुपाता का लॉन्ग वीडियो 3 काम फुल ओमफ्राय जोंहा जे नार्जारि होनदों जे नार्जारि माखौ होनखो ना बै आंनि कमेन्टआव साबस्क्राइब लिरनायफ्रा प्रब्लेम फैनायखौनो होनदों नामा नोङो जे नार्जारि ओमफ्राय जोंहा अक्षुपाता का राधे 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 अक्षुपाता का जी राधे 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 ओमफ्राय विपुल भाई दान बोली कैसे अक्षुपाता ने दान किया है विपुल को कमेंट चेक करिए और रिटर्न करिए ओमफ्राय अक्षुपाता का बालदेव भाई जी दान बालदेव को भी दान किया है अक्षुपाता ने ओमफ्राय अक्षुपाता ने राधे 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 जी अक्षुपाता जी ओमफ्राय डिग्रेशन फोटोग्राफर हाय आई एम कमिंग ओके आ गए कमिंग वेलकम वेलकम मेरी एलबी में अक्षुपाता राधे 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 सांस लेने के लिए नहीं देगा क्या अक्षुपाता जी थैंक यू ऐसे लॉन्ग मैसेज देने के लिए अक्षुपाता जी मेरे बेस्ट फ्रेंड हो गया आप कृति जे नार्जारि दान प्लिज चेक करो ओमफ्राय दिपाली ब्लू दिया नाबा आयु एতিয়াহে মই পাইছো আৰু দেই কমেণ্ট পঢ়ি পঢ়ি লেট হৈ আহোঁ যে সেইকাৰণে ব্লু দিয়া আকৌ লেট হয় মই দি দিলোঁ দীপালি ओमफ्राय विपुल अन বুলি কৈছে ओमफ्राय कीर्तिया हेलो डिग्रेशन नमस्ते বুলি কৈছে ओमफ्राय अक्षुपाता का विपुल भाई जी कमेंट और चेक करो ओमफ्राय अक्षुपाता का बालदेव भाई जी चेक करो कर लो अक्षुपाता का राधे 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 जी ओमफ्राय विपुल बडुआ बारहुंखा साबधान कमेंट चेक ओमफ्राय जोंहा मौसुमि एसे लेट जाबाय बिबारि अके मौसुमि नो प्रब्लेम थेंक यू मौसुमि आंनि बेयाव फैनायनि थाखाय लाइक होआखैबा लाइक थुब्रेना हो मौसुमि माने बिश्वकर्मानि माबाथार नामा बिजिथार नामा मौसुमि ओमफ्राय जोंहा प्रबाल दुवारा एने আহিলো কি কাম আছে তাৰ অকলে গলা না কোন আছে ओमफ्राय डिग्रेशन फटोग्राफर कीर्ति आका नमस्ते दे रायलायदो दे मोजां मोननायनि एसे अमित 70 हाय अमित जी कैसे हो मा खबर अमित जी थैंक यू मेरे एलबी में आने के लिए अमित 07 बर' सोना आ गई ओमफ्राय प्रभाल हाय दीपाली प्रभाल তাৰ চেনেল নাই এনে সাপোর্টিং বুলি আহিছে আৰু अमित लाइक दान थैंक यू अमित लाइक होनायनि थाखाय लाइक देने के लिए थैंक यू बर' सोना मासोमोनथाय दे बर' है क्या अमित जी ओमफ्राय मौसुमि लाइक दान थैंक यू मौसुमि जी लाइक देने के लिए थैंक यू सो मच बारहुंखा प्रोडक्शन ओके विपुल बेक हरगासिनो र' होनदों ओमफ्राय धुमा मा होनखो हाय फुजा फैयाखै नामा आब' आंनाव फैया आंबा बेनाव जि गोबाव थानानै होयो आं होनदोंना आंनाव फैया होननानै ओंखायनो आं थानानै होनो बायो मिथिबायना खेबथाम खेब्रैसो थाना होबाय आं बेनाव होमबाबो आंनाव फैया ओंखायनो आं थाङालासिनो थायोमोन गोबावनो गथ'नाव लिंनानै फैथां ओमफ्राय मौसुमि लाइक थेंक यू मौसुमि जी लं मेसेज देने के लिए ओमफ्राय जोंहा मौसुमि नङा होमबा मानिथो बिजि मौसुमि हा ओमफ्राय धोरोमबिर बसुमतारी थोद जाम्बि बियो दासो गोदान खुलिदों माने धोरोमबिर ना भबेन होननानैसो फैदोंमोन ना दहाय धोरोमबिरालाय ओमफ्राय बारहुंखा विपुल साबधान कमेन्ट चेक ओमफ्राय सारा ब्लग हाय आब' बिबार फैबाय नोङो सारा आगै थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय दे मा खबर आगै खोन्थाहरदो दे कपिराइट फैबाबो जेबो नङा सारा आगै मिथिबायना जायखिया भिडिअखौल' डिलिट खालामनाङा ओमफ्राय कपिराइटखौ बोखारबानो जाबाय खालि कपिराइट फैबा माने खालि WT जादोंब्ला ओमफ्राय भिउस जादोंब्ला बियो माने बुजाब जाफाया आरोना बेल' क्लाइम फैबासो एसे प्रब्लेम जायो ना जे नार्जारि बाहागि ओमफ्राय जोंहा डिग्रेसना मा खबर होनदो आं मोजां दे ओमफ्राय नोंहालाय मा खबर ओमफ्राय सारास ब्लग मोजां आब' नोंहालाय आब' होनदों मोजां आङो मोजाङालाय होमबाबो इसां माने मोजां नंथारा आरोना
ओमफ्राय मौसुमि गोलाव गोलाव हरबाल मौसुमि मा मोननै मोनथाम हिसाब खालामना होनलायनाय हरोबाल नोङो ओमफ्राय जे नार्जारि औ होनदों ओमफ्राय जोंहा मौसुमि बिबारि होनदों आरोना ओमफ्राय दिपाली প্রবাল চাপ দিলো দেই বেগ দিবা চেক প্রবালৰ কিবা আছে জানো চেনেল আছে জানো প্ৰবাল নো চেনেল আছে জানো তোমাৰ কোৱাচোন ভিডিঅ' আছে দীপালি তাৰ প্ৰবালৰ ओमफ्राय बारहुंखाया मिनिबाय जोंहा नायखुमा हरलायबाय दे गग'नो ओमफ्राय जोंहा बिफुला मा होनखो अक्सुपात्ताका रिटार्न कर दिया कामेन्ट चेक ओमफ्राय धुमा मा होनखो थेवबो आंनि थाखाय सम थां आब' बे एलबियाव बेबो आं दंहैबासो बा किबा रिस्टेदार हे हल निखि हो धुम माबा माबिसो जाबाय नामा पार्टि होदो दे ओमफ्राय दे नों थाना होयोबा बेनाव थाना होगोन आं नोङो आंनाव जोबजासे थानानै होयो आंखौ सापर्ट होबाय था होमबादेन होमबाबो फैब्ला मोजां आरो फैयाना बे एसेबो फैथारा आंनाव जाय फैयो बेनावसो थाङो आङो आंनाव जाय फैया बेनाव थाङा आं बिराद मानसि नुबाय आङो ओमफ्राय जोंहा बिफुला मा होनखो थेंक इउ बारहुंखा होनदों ओमफ्राय सारा आगैया औ आब' मन' जानायनि सिगां मास मोनथाम कपिराइट थानो मोना खोमा आब' भिडिअ'आव आदसा औ दे मिथिबालाय जेबो नङा मोजाङानो मिथियोफोरखौ इउटुबफ्राव नायलाबायना ओमफ्राय दुम हाय बोले कैसे दीपालिए ओमफ्राय जे नार्जारिया सारा गुड इभिनिं सना आइसो आरो दे होमबालाय होनथ'ला आङो ओमफ्राय जोंहा डिग्रेसना मा होनखो रेबेल नमस्कार বুলি কৈছে ओमफ्राय धोरोमबिर बसुमतारी बिबारि आं इदि गोदान बानायबाय थ' दे बानायबालाय मोजां आरो ओमफ्राय दिपालि नायबा বুলি কৈছে आदसा ता चेनेल नाय ओमफ्राय जोंहा बारहुंखाया मानखौ वेलकाम बिपुल ब्र होनदों ओमफ्राय धुमा हाय दिपालि धुम अके বুলি কৈছে ओमफ्राय मौसुमिया आदसा बिबारि जोंना माखासेफ्रा मा जामारखो गैला बिसोरो बेरफ्रुजोब्बाय ओमफ्राय जोंहा डिग्रेसना हा होनदों ओमफ्राय बिफुल बड'आ मानखो धुम आंजों लोगो दंना गैया होनदों आरोना ओमफ्राय धुमा मानखो जोंहा वेलकाम नमस्कार डिग्रेसन होनदों जोंहा धुमा ओमफ्राय जोंहा मा होनो धुमागै नङा दियागै सोरनिबा बेरायनानै फैलाय सोर दङ खिथाफै आंनो ओमफ्राय जोंहा वेलकाम होनदों नमस्ते डिग्रेसन होनदों ओमफ्राय सारा आगैया जे गुड इभिनिं सना होनदों ओमफ्राय धुमा बिफुल गैया होनदों ओमफ्राय जोंहा जे नार्जारिया दानि एलबिया खामनाय बाहागि नोंना वाट्स टाइम बारायनाय नङा मानो जे बाहागि देलाय खिथालाय जोंहा जे नार्जारि मा खालामदों सना होनदों दानि लाइफआ खामनाय बाहागि नोंना वाच टाइम बाराया नाय नों आङो मिथिदों जे नार्जारि आंसो जाम्बिबिनो लास्ट टु फार्स्ट थानानै होलाबायो गरलिलिनो ओमफ्राय मानि थाखाय दे जे आगैखौ जे नार्जारि बाहागि खिथाहर आंनो आं रोङैफोरखौ खिथानानै हो आं बिराद मोजां मोनो रोङैफोरखौ आंनो फोरमायब्ला ओमफ्राय मा खालामदों सना होदों जोंहा जे नार्जारि बाहागिया ओमफ्राय बिफुला मा होनखो जोंहा धुम आं नोंजों लोगोखासो नों लोगो खालामना लादो ओमफ्राय जेया मा होनखो मौसुमि आब' थगायसुलि ओमफ्राय सारास ब्लग संथ'वाखै जे सना होनदों ओमफ्राय मौसुमि बिया नोंबो नङाबाखाय आं बाखाय ओमफ्राय डिग्रेसना मा होनखो लागाव आइथिङा सागोन साया दे जाव जाकेयाव सुब साबसे ओमफ्राय रिपर्ट खालामफै आंनो सोरखौ नायनांगौ मिन्थिखायोना नोङो थां ओमफ्राय धुमा मा होनखो
खयथासिम होगोन आब' एलबिखौ आङो मासां होनो हायो होबाय थागोन आं जायखिजाया जाया एसे प्रब्लेम बा थांनो हागोन आरोना एफा गोबावबो सासेनावनो थानो हाया नालाय ना जेसां थानो हायो थानानै होदो अनोबालाय आरो ओमफ्राय जोंहा मौसुमि बिया मा होनखो दाबो 1 घन्टायानो जायाखै आंना दासो 47 जादों धुमाखै ओमफ्राय जोंहा मौसुमिया जोंहा सानैजों थिग थाबानो जायो औ बेबो राइट ओमफ्राय अमिता मानखो कैसे हो आप सब लोग फ्रेंड होनदों ओमफ्राय मैं ठीक हूँ अमित जी आप कैसे हो ओमफ्राय भबेन अफिसियेल वेलकाम बयखौबो आंनि भबेन अफिसियेल इउटुब चेनेलाव बरायना दे बयबो बरायखागोन नोंखौबो बरायना लाखागोन सिन्था दाखालाम ओमफ्राय दिपालिखि होसे धुमदा साब दिलु दे बेक दिबा चेक लाइक आदु कमेन्ट दिलु दे फुल वाच ओमफ्राय जोंहा डिग्रेसना मानखो सोर मा प्रब्लेम जादों आं दंथ' मुलि जाहोगोन आंनाथ' गोबां दंथारो गोबां दंथारो आंनाबा ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो मौसुमिया जे दहाय लिप किस होनायखौ माबायदि मोनखो ओइ मौसुमि फाग्लि कपिराइट खालामजोबगोन नोङो आंनि एलबियाव फाग्लि ओमफ्राय जोंहा जे नार्जारिया खिन्थाखाबाय माथो आं बाहागि दे खिथाबावलाय बाहागि दे खिथाबावलाय बाहागि दे ओमफ्राय बिब्रि लाइक दान आब' सना होनदों आयु माथो आंखौ माथो माबासो खालामबाय हनै प्रफाइलाव नायदो ओमफ्राय जोंहा ओइथि आगै फैदों लाइक दान आब' होनदों थेंकिउ आगै लाइक दान होनायनि थाखाय आरो आंनि एलबियाव फैनायनि थाखाय थेंकिउ स' माच ओमफ्राय भबेन अफिसियेल मौसुमि बियानि नाङाखो साब खालामाखैना आदसा मौसुमि बियानि नोङो साब खालामाखैनो भबेनखौ खालामना होदो दे अननानै अनदो बिथांखौबो दुखुथिया ओमफ्राय जोंहा डिग्रेसना ह मिनिबाय आरो दे डिग्रेसन आं नोंखौ मा होनदोंमोन माबार ओमफ्राय डिग्रेसना मानखो आइ एम सि आइ डि ओमफ्राय जोंहा मौसुमिया मानखो भबेन बियाय टाइम होब्रा टाइम होनांगौनो र' दाथ' हानाय नङाना दा टाइम फ्रि मोनबा खालामगोन दे भबेन सिन्था खालामनाङा ओमफ्राय जोंहा जे नार्जारिया सना बासायद' आंखौ मौसुमि आब' मा होनदों नालाय नायलाय थांखोस ना माखोसथाय बाला दसेनो ब्लड होलांथारो ओमफ्राय धुमा आं 8थासिम थागोन आब' अके थेंकिउ ओमफ्राय जोंहा बिब्रिया निउ खाम जइन मी होनदों जोंहा हनै सोरबा बिब्रिनो ओमफ्राय मौसुमि आब' मा खबर होनदों बिब्रिया ओमफ्राय जोंहा जे नार्जारिया दानदो बाहागि गोदान होफिनदो टाइम लस खालामनाङा लाब गैया मानो बुजियाखै आङो जे नार्जारि बाहागि ओमफ्राय जोंहा डिग्रेसना फट'ग्राफार दाननानै होफिननांगौ ना मा जाखो मिनिबाय ओमफ्राय धुमा अके दिपालि होनदों ओमफ्राय सारा ब्लग र' सना र' गिनो नाङा आं दं दंथ' आरो मानो गिखो ओमफ्राय बिब्रिया धुमा धुम्मा आयु गान खनबायना धुम्मा साले होनदों आं ओमफ्राय जोंहा बिपुला मानखो धुम रिटार्न खालामदे होनदों ओमफ्राय बालदेब बर्मान हेल' भाभिजी हाय बालदेब जी फिर आ गया क्या घुम के ओमफ्राय जोंहा मौसुमिया जे खिस होनदों ओमफ्राय बिब्रिया सारा आगै हाय होनदों ओमफ्राय जोंहा सारास ब्लगा मानो बाराया WT टाइमा जे सना बेखौनोथ' आं बुजियाखै खोन्थालाय देलाय जोंहा दे खोन्था बुजियैखौ मानो बिदि उसुखुथु खालामो फालाय ओमफ्राय जोंहा बालदेब बर्मान मौसुमि जी राधे कृष्णा ओमफ्राय बिब्रि बालदेब जी आई लव यू बुली कैसे बालदेब जी आपको आई लव यू बोल रहा है बिब्रि ने ओमफ्राय एच बसुमतारी निउ फ्रेंड काम ओमफ्राय जोंहा बालदेब बर्माना सारासि राधे कृष्णा ओमफ्राय जोंहा मौसुमिया बालदेब जी राधे जे नार्जारि हा आंनो नाङा नोंनि किसखौ मौसुमि मुगै सुगै होनदों ओमफ्राय जोंहा मौसुमि आब' बोरै दं होनदों इथिया गैया ओमफ्राय सारा ब्लगा बिब्रि आब' हेल' होनदों जोंहा साराया ओमफ्राय डिग्रेसना मा होनखो आं बेरायथ'दां
थांगासिनो बिबारि पार्कआव बेरायनो थांगासिनो आच्छा दे अब्लाबो दाबाव नोम्बौखौ ओमफ्राय बालदेबनिखि बोला बिब्रि जि आइ लाभ इउ टु বুলি কৈছে ओमफ्राय बिब्रि हाय ओइच बसुमतारी आदा हाय বুলি কৈছে ओमफ्राय बिपुला मानखो बिबारि फेसबुकआव नों SMS हरदो नामा दा ओइ हराखैलां ओमफ्राय जोंहा सारास ब्लगा बालदेब नमस्ते বুলি কৈছে साराने ओमफ्राय मौसुमिया जे साला थांखु जानायसो बाला बहा गेसाव थोथिनो खहा गेसाव होनदों ओमफ्राय जोंहा बिब्रिया सारा आगै मा ओंख्रि दिनै होनदों सारा आगै मा ओंख्रिनो ओमफ्राय बालदेबा जोंहा मौसुमि स सुइट ओमफ्राय बिपुल बड'आ मौसुमि हाजोआव ओमफ्राय ओइच आगैया बिब्रि हेल' বুলি কৈছে ओमफ्राय सारा ब्लगा लाइक हरबाय दे आब' सना होनदों दे जागोन दे आगै सना ओमफ्राय जे नार्जारिया था बुजियाबा बाहागिन देना होनना जे आगै मा जे बाहागि माबा डाइरेक्ट होनांगौना सारा आगै माखौलाय मानो गिदों नोंलाय सारा दंथ' ओमफ्राय जोंहा मौसुमि बिया मा होनखो बिपुल मा जाखो सना होनना मिनिदों ओमफ्राय जोंहा पुर्न ब्लग भिडिअस फैदों हाय सना जिउ होनदों मा खोथा पुर्न मा खबर दिनैसो नोंहा खावब्लानो ओमफ्राय बिब्रि लोगो गरमाखै नामा गरमाखै आङो गरम जायाहाय ओमफ्राय जोंहा बिपुला मा होनखो मौसुमि नाम्बारखौ हरलाय होनदों ओमफ्राय जोंहा मौसुमिया बालदेबजि किस मि प्लिज हैट ओमफ्राय सारास ब्लग बारबि आब' संथ'वाखै नोंस्रालाय होनदों ओमफ्राय जोंहा बालदेबिकी गले बिब्रि जी कहाँ से हो मालूम नहीं कहाँ से हो बात करिए ओमफ्राय एमजे फेमिली इन लाखावा साखाङा पाखाङा ओमफ्राय ओइच बसुमतारी सारास आब' बोरै दं होनदों ओमफ्राय जोंहा डिग्रेसना दं आंबो न' टेनसन लानो नाङा बाहागिफोर मनेटाइज खालामनायनि सिगां आंखौल' खनसे खबर ला हेल्प खालामगोन अके जागोनथ' माला ओमफ्राय दुमा मानखो ओइ बिबिरि होनदों ओमफ्राय जोंहा बाले बर्मान सारा जी चाय हो गया ओमफ्राय SMD ब्लग चैनल जय विश्वकर्मा बाबा की जय विश्वकर्मा बाबा की ओमफ्राय मौसुमिया बिपुल फेसबुकआव होनदों साराया हरदों खोमा माबाया हरदोंदां मौसुमिया ओमफ्राय सारासा मानखो ओइच आगै मोजाङानो दङ नोंसिनि अननायावनो नोंहालाय आगै होनदों ओमफ्राय जोंहा जे नार्जारिया आं थाला बेहायनो मानो था मा जाखो था आं दङ गिनाङा बालदेब बर्मान मौसुमि चाय हो गया ओमफ्राय जोंहा भबेना मा होनखो रलै नोंसोरखौ आंना 300 साब जाबानो जाबाय होनबानो आं बिहारिखौबो बारसोमब्लागोन आरो मौसुमि बियानिखौबो बारसोमबावगोन आयु हाबाब थोआखै दाबो नोंनोबो ओमफ्राय जोंहा बिपुला मानखो मौसुमि फेसबुकआव हर होनदों ओमफ्राय बिब्रिये कि কৈছে धुम्मा चाले निमरा बायगोन आंहा फुजायावनो सोर जाखो बिलाय निमरानि होनदों ओमफ्राय जोंहा मौसुमिया मानखो बालदेब जी आपको पायखाना हो गया मौसमी गीला है बालदेव जी आपको जोकिंग कर रहा है बुरा मत मानिए ठीक है बालदेव ने क्या बोला मौसमी जी आप फ्रेंड पे हो गया FD पे हो गया क्या ओमफ्राय जोंहा ओइचा गैया मानखो सारास आब' मोजाङानो दं आंबो होनदों ओमफ्राय जे बाहागिया मानखो लाब गैया बाहागि नोंनि LBया दोनदो गोदान होफिन बुजियाखै आं आयु दानफिननानै बोरै होफिननांगौ जाखो SMSआवसो हरसा होनखो ना मिसासो होनखो जे बाहागि ओमफ्राय जोंहा मा होनखो बिब्रिया भबेन अफिसियेला माथो आसलसोलाय औ
ओमफ्राय जोंहा बिफुला मानखो बिब्रि मानि बिब्रि ओमफ्राय सारा ब्लगा अके आगै ओइट होनदों ओमफ्राय जे नार्जारिया सारा थु थांनोसै इस बिदि आरोना माने नोंसोर सानैया खाथि खाथि सालायनानै आयु सारा बिदिसो आरोना बिब'नि एलबियावनो ओमफ्राय बालदे बेखिखौ एसे बिबारी जी कहाँ से हो बिब्रि जी कहाँ से हो मालूम नहीं है बालदेब जी उसको पूछो ओमफ्राय जोंहा मौसुमिया बिपुल नाम्बारखौ नांगौब्ला फेसबुकआव थां मौसुमि बरगयारि बा ओमफ्राय पुर्न ब्लग भिडिअ समखौनो मोनाखैमोन दे जागोन दे जेबो नङा सम मोनब्ला फैनानै होब्लानो जाबाय ओमफ्राय बिब्रि बालदेब जी मैं कहाँ से हो हैट बालदेब ने आपको पूछा है और बिब्रि ने उल्टा पूछ रहा है बालदेब जी को ओमफ्राय धुमा मानखो ओइ आब' बिबारी बिब्रिया सोर जालायखो बे जानो आं मिथिया ओमफ्राय साराया मानखो जोंहा मानो जे सना मानो गोदान होनो थोनदोंनो दे नोंनो सिरि सिरि सोंखुमानानै खोन्थाहरदो आंनो सादास आगै आङो बुजियासै ओमफ्राय जोंहा मोजांखौनो भाङायनानै होआ बे जे बाहागियानो बिदि जायो आरो अके मौसुमि होनदों बिफुला जोंहा ओमफ्राय डिग्रेसना बै बेसेबा समायना पार्कआव जेबो प्रब्लेम गैया दे ओमफ्राय डिग्रेसना हा होनदों आरोना ओमफ्राय बालदेब कियाबोला बिब्रि जि मैं गुजरात से हूँ बिब्रि ने क्या बोला दुम्मा चाले आं हाखांलासै मेंलायलायबाय आं नोंनि खामानिखौ फरायनानै जे नार्जारि टाइम लस खालामगासिनो नों बाहागि दानफिनसै होमबा ओमफ्राय जे सारा ब्लगा आंखौ खोन्थाग्रोलाय सना होनो खोन्थालाय देलाय मानो डाइरेक्ट खोन्थादे जेबो नङा आं जेबो साना दे बाहागि खोन्थालाय देलाय आं उसुखुथु मोनगासिनोसो ओमफ्राय बालदेबा मानखो जोंहा आप बिब्रि जी कहाँ से हो बिब्रि ओ बालदेब जी मैं आसाम से हो जी ओमफ्राय ओइथ बसुमतारिया अन होनदों ओमफ्राय जोंहा जे नार्जारिया थाबाबो लाब गैया नोंहा बाहागि र' होमबा आं दानफिना होनसां दै फैफिनजोब दे ना फैफिना मौसुमि बि अन होनदों बालदेबनि बिब्रि जि स सुइट आसाम ओमफ्राय जे नार्जारिया दानना गोदान हो मोजां बुंबा लायाना नों अके र' दाननानै होनां सभी गाइस आप लोग सुनिए मैं अभी एलबी को काट के फिर नया आऊंगी आप लोग फिर आ जाइए ठीक है ना मेरा थोड़ा प्रॉब्लम हुआ है इसलिए मैं काट के न्यू देना पड़ेगा फैजोबदे लोगोफोर गासिबो